खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जेम्स मोसाहारि आरो गेमस्रि दैमारि सानैखौबो BCAA आ बर' सावथुन मुलुगनिफ्राय बोख्लायबाय, जोबनो गैयै समसिम बोखारथ'बाय। थि गैयै समसिम बोखारथ'बाय। थामहिनबा ओरैबायदि बुजिनांसिगोन जों बिथांमोनखौ जास्ट लाइक सासपेन्ड खालामदो, थि गैयै समसिम बेन खालामदो होनना बुंजागोन। बेसेबां समसिम बेयो फिक्स नङा, बिथांमोना क्लियार इनफरमेशनखौ होआखै। BCAA आ बिथांमोना दिनै मोनसे एग्जिकिउटिभ जदोंमोन, बे एग्जिकिउटिभनि थ्रुयै बिथांमोना मोनसे डिसिसन लादों जे बिथांमोना ससियेल मिडियायाव माखासे गोरोन्थि आखल बा समाज बेरेखा गोरोन्थि आखल दिन्थिनायनि थाखाय बिथांमोनखौ बेबायदि पानिशमेन्ट होनाय जाबाय, बेबायदि जोङो खौरां मोननाय जादों। बे डिसिसननिफ्राय जों ओरै बुजिनांगोन बिथांमोनखौ अरायनि थाखाय एरख'नाय जायाखै, ओरैसो बुजिना लाथ'बाय जों। मानो होनबा बेवहाय थि गैयै समसिम होनो, देट मिन्स अरायनि थाखाय होनाखै। थामहिनबा बिथांमोनखौ माबा मोनसे स्कप होबोनाय बायदि थाहैबाय नामा। जुदि बिथांमोना गोरोन्थि आखलखौ देखायबाय थायो अब्लाथ' अरायनि थाखाय जाखागोन, नङा होमबा। BCAA नि अनगायैबोथ' गुबुन माखासे जोंनि समाजारि आफाद दङ आरो बिथांमोनाबो फिउचाराव बिथांमोना गोरोन्थि आखल देखायबाय थायोबा थारैनो माखासे डिसिसन लानो हागोन, नङा होमबा। स' बिथांमोना बै ससियेल मिडियायाव गोरोन्थि आखल देखायनायनि थाखाय दिनै पानिशमेन्टखौ मोनबाय। सबबाबो जुदि नांनायनि बारा गोरोन्थि खालामबाथ' पानिशमेन्टखौ होखानांगौ जायो। दिनै सोरबा नों आं पार्सनेल मानसिया होआखै, बर'निनो मोनसे सावथुन मुलुगनिनो मोनसे आफाद, बिसोरनो होबाय पानिशमेन्टखौ, नङा होमबा। गोबां बिथांमोना बुंदों मा ससियेल मिडियानिफ्राय, इउटिउबनिफ्राय बायदिनिफ्राय बयकट खालामनांगौ, सासपेन्ड खालामनांगौ, आउट खालामनांगौ। स' बेनिफ्राय आउट जायाखै बिथांमोना, सानैखौबो इउटिउबावबो फेसबुकाव जेरावबो नोंथांमोना नुगोन, ससियेल मिडियायाव बिथांमोना नुगोन। मानो होनबा ससियेल मिडियाथ' BCAA नि अधीन नङा, नङा होमबा, बिनि सिङाव नङा। स' बेनिफ्राय बेन खालामनो हायाखै बा हाया। जायखियानो जाया मानो बिथांमोना दिनै पानिशमेन्ट मोनबाय। बेखौनो गोबां बिथांमोना नेनानैबो दंमोन जे दिनैनि तारिखाव मा डिसिसन लाखो बिथांमोननि सायाव। स' बिथांमोननि सायाव जा डिसिसन लानो गोनांमोन बेखौ जोंनि रायजो राजाया बेसेबां गनायदो गनाया जों मिथिलिया। थारैनो बिथांमोनखौ दिनै पानिशमेन्ट होनायाव बिथांमोना गावखौ फोसाबनो नाजानाया मोजां, बेखौनो जों बुंनांसिगोन समाजनि सुबुं हिसाबै, नङा होमबा। बिनि बादै जों बाराखौ बुंनो हानाय मोन्थायबो गैया नालाय बुंला जों बेखिनिखौ। दिनैनि बे डिसिसना बिथांमोननि फल'वार्सफोरनि गेजेराव मोनसे माने सौदावनाय सृष्टि खालामदों होननानैबो आं सानो। जानो हागौ इयुन फिउचाराव फल'वार्सफोरनि गेजेरावबो माखासे दान्थे बिदान्थे जानो हागौ ससियेल मिडियानि थ्रुयै, आरो BCAA खौबो मा थिग जानो हागौ माखासे बिथांमोना साना हौवानो गाज्रि कमेन्ट्सफोर लिरनो हागौ, नङा होमबा। बेवहाय अरायनि थाखाय बे बाथ्राखौ बुङाखै नालाय, थि गैयै समसिम नोंथांमोननि बादिबा अरायनि थाखाय खालामनांगौमोन ना बेनो मोजां जादों, माबा मोनसे स्कप लाखिफिननायानो मोजां जादों नामा। स्कप लाखिदों माने आंसो साननानै लादों स्कप लाखिफिनदों खोमा होननानै, खारन थि गैयै समसिमनि ओंथिया अरायनि थाखाय जायाखै नालाय, बेखौ आं बुंदों आरो। स' नोंथांमोना गोरोन्थि साननाङा। जायखियानो जाया मानो बिथांमोननि फल'वार्सफोरनि गेजेरावबो जेन नांलाय खमलाय जाया, आं बेखौनो लुबैयो। स' फैनाय समफोराव बिथांमोननि फल'वार्सफोरनि गेजेराव मा जायो जाया ना गोरोबनानै थायो। स' फैनाय समफोराव बिथां सानैनिबो फल'वार्सफोरा माबायदि कमेन्ट्स लिरो, माबायदि जुक्ति होयो, मा बुङो, सोरनि सायाव मा क्रिटिसिजम खालामो, BCAA नि सायाव मा क्रिटिसिजम खालामो, बेखौ जों समजों लोगोसे नुलांबाय थासिगोन। माने जोबनायाव कनक्लुजना बेनो, बिथां सानैबो पानिशमेन्टखौ मोनबाय, ससियेल मिडियायाव गाज्रि आखल दिन्थिनायनि पानिशमेन्टखौ मोनबाय। आरो बे मोनसे जारिमिन होनना बुंगोन, बर' सावथुन मुलुगनि मोनसे जारिमिन होनना बुंगोन जे बर' सावथुन मुलुगाव बेबायदि गोरोन्थि खालामोबा पानिशमेन्ट मोननो हायो बा मोननांगौ, जेसेबां गिदिर सेलिब्रिटियानो जाया मानो। दिनैनि बे डिसिसननिफ्राय आं मोनसे गियान मोनदों, जेसेबां गिदिर सेलिब्रिटि जाया मानो, जेसेबां गिदिर सुबुङानो जाया मानो, जेसेबां मुंजादा नामजादा बयजोंबो मिथिजानाय सुबुङानो जाया मानो, जुदि गोरोन्थि मावोब्ला पानिशमेन्ट मोननांगौ बा मोनखाथारगोन। आं बेखौनो गियान मोनदों। बे बर'नि मोनसे जारिमिन, बर'नि सावथुन मुलुगनि मोनसे जारिमिन। जाय सेलिब्रिटिया, जाय एक्टरा, जाय एक्ट्रेसा मुं जानायानो जा मानो, बयजोंबो मिथिजानाय जाया मानो, जुदि गोरोन्थि मावोबा पानिशमेन्ट मोननांगौ। स' बेयो मोनसे बाख्नायथाव डिसिसन। नोंथांमोना मा सानो मिथिया, नोंथांमोना माबाफोर जुदि बिनि असदा सानदोंबा कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय। आंनि बादिब्ला बे मोनसे ग्रेट डिसिसन, पानिशमेन्टखौथ' होनांगोन, नङाबा फिउचारावबो सोरबा गोरोन्थि मावोबा मा जागोन, बेबायदिनो रावबो पानिशमेन्ट मोननाय नङाना, गोसोबादि मावबाय थागोन आरो खामखियालि जागोन आरो बदनाम जागोन। हारिया, फिल्म जगतआ, बर'नि फिल्म जगतआ, समाजा बदनाम जाबाय थागोन। स' जेसेबां गिदिर मानसियानो जा मानो पानिशमेन्ट मोननांगौ। आरो जाबायदि डिसिसन जों दासिम मिथिनायाव, उननिखौ जों मिथिया, बेवहाय अराय समनि थाखाय होनाखै,
मिथि मोनै समसिम होनना बुंदो स' माबा मोनसे स्कपखौ लाखिबावदों बिथांमोना स' बेबो बाख्नायथाव आंनि बादिब्ला बाख्नायथाव डिसिसन स' खमसे खम मोनसे स्कपखौ होदो मोजां जानाय बिथांमोनखौ आरो बेवहायबो जुदि मोजां जायाबाथ' थारैनो माबा मोनसेबाबो डिसिसन लाखानांगोन अरायनि थाखायबो जानो हागौ थांनाय भिडिअफोराव जाबायदि आं मोननैसो गेमस्रि लावदुममोननि सायाव भिडिअ बानायदोंमोन जानो हागौ बेवहाय माखासे गोरों गोरा सुबुंफोराव कमेन्ट्स लिरदों आरो माखासे गोरोन्थि नुदों जाहैबाय माने आंनि बुंनाया गोरोन्थि जादों जुदि जादोंबा नोंथांमोनखौ आं बुंगोन जे नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा जानो हागौ साफ्रोम मानसियानो गोरोन्थि खालामो स' गोरोन्थि मावोबा माखासे कमेन्ट्सबो लिरजानांगोन बुंजानोबो नांगोन आरो जों इउटिउबारफोरा बेखौ सहायखायो सोरबाफोर बिथांमोननि सायाव माने भिडिअ बानायनायाव जाबायदि रायजाबाय जानो हागौ बेवहाय गोरोन्थिया जाखागोन बेबायदि सुबुंनि सायाव भिडिअ बानायबा गोरोन्थिया जाखायो स' बिनि थाखाय माखासे बिथांमोना कमेन्ट्स लिरबाय मोजां कमेन्ट्स लिरबाय गाज्रि कमेन्ट्स लिरबाय आरो माखासे बिथांमोना जोबोर गाज्रि गाज्रि कमेन्ट्स लिरबाय बेखायनो आं बुंगोन नोंथाङाबो जायफोर बिथांमोना गाज्रि कमेन्ट्स लिरो जानो हागौ नोंथाङाबो बेबायदि गोरोन्थि मावबाय थायोबा सानसे भुगिनो गोनां जानो हायो जाबादि नोंथांमोना आंनि भिडिअ गोरोन्थि होननानै आंखौ माखासे रायबाय नाथाय नोंथांनि रायनाया गोरोन्थि स' नोंथाङाबो बेबायदि गोरोन्थि रायनायनि थाखाय सानसे पानिशमेन्ट मोननोबो हागौ दिनै बर'नि सेलिब्रिटियानो जुदि पानिशमेन्ट मोननो हायोबा बाध्य जाबाय दिनै पानिशमेन्ट होनो गोनां बिथांमोनखौ स' नोंथांमोना मा सानो मिथिया बे मोनसे हिस्ट्रि बर'नि सावथुन मुलुगाव मोनसे जारिमिन बेयो स' सावथुन मुलुगाव जायफोर सुबुंफोरा गोरोन्थि मावो जायफोर एक्टरफोरा जायफोर फावखुंगुर फावखुंग्रि जायफोर महरगिरि बिथांमोना गोरोन्थि मावो बेबायदि समाजारि हेंथा गोरोन्थि खामानि मावो थारैनो पानिशमेन्ट मोनगोन फिउचाराव मोनगोन बेबायदि जुदि स्टेपखौ लायामोनबा फिउचाराव माखासे बिथांमोना गोरोन्थि खालामगौमोन बेखौ असिला लानानै फिउचाराव जोङो बुंनो हानाय स्कपा थाहैबाय जे बिथांमोनखौ पानिशमेन्ट होदोंमोन फिउचाराव जुदि सोरबा गोरोन्थि खालामबा जों बिथांमोनखौबो फिन खुगा दिखांनानै बुंनो हासिगोन बे मोनसे स्कप थाहैबाय स' गोरोन्थि मावोब्ला बयबो पानिशमेन्ट मोनखायो सानसेबाबो बेखिनिखौनो दिनै आं बुजिनानै लाबाय नोंथांमोना बेनिफ्राय मा गियान मोनखो आं मिथिया थेंक इउ